सठिक नेता सठिक बिथारगिरिनि बागै जों त्रिपुरायाव दिनैबो थांजायै दङ जोंनि माने सते जनताखौ मायाङै दङ सठिक समायाव सठिक डिसिसन लाना बागै जनताबो एखे जराफाय सबै काकते बुगुसं जोंनि हानि बुबाग्रा जोंनि जोङो लगिरि दाबो जोंनि बुबाग्रा जोंनि बागै जायनि एखे कज खाय दङ ताङै खाय दं बरफिनि बागै खाया बरनिनि आनि बागै आनि साय जेदें जेदें फायनाय बंनि बागै जों बरमा खासिग्ला जों खरम फैसालायो जोंनि मूल डिमान्ड गिराटा त्रिपुरानि खरम जों फैसालायो जों दिनै गामि आमसाय बाजार जों दिनखौ सालायमा दङ जों तां गिराटा त्रिपुरानि नां जों गिराटा त्रिपुरानि आमा कारनखा जों त्रिपुरासा बसम से 60 থেকে 70 বছরमै गोबां पार्टी खेलेगा 25 থেকে 35 বছর सीपीएम सरकार चालू थागा फरान फैसाव जों तिखौ सालाय सालाय जों से आईपीएफ दिरंनाय जों बाबा एमएलए जों आईपीएफ दिरं बाबा मिनिस्टारिया रांना हमजोंने पावना हमजोंने जों तेब्रा माथानि एमएलए मेलो तेरा माथानि मिनिस्टार जों बाबारे तेतो एसेंब्ली बो मकल बाय मकल मिलु याक फैसाव जों जे गाटा टिब्रालेन जे टिब्रानि सुख दुखनि कप जों तिखौ सालाय सालाय जों बुयहाया आं लासबारिखौ सालामो जोङो त्रिपुरासान थगैनो बागै त्रिपुरासान थगैनो बागै गोबां बोसोर सीपीएम खायथारगा सीपीएम खायनायाव आं सालामो जोङो अ मान्दाय आमचायाव दाबो गोबां कुना कायचा हाबै सीपीएम हाबो दंनायखौ आं सालामो जोङो 25 থেকে 35 বছর नरम सीपीएम खायनायाव दं समय जाखा त्रिपुरासान दा हांग्रायिंखा तां खायगोन काहाव साइमानो आईपीएफ दिन डिमान्ड त्रिपुरालेन दंमाने अब ता कमाय थाका वाटै न बारो नों सीपीएम रो 25 বছর त्रिपुरासन हांग्रायनि बागै नों तामो डिमान्ड दिसाका त्रिपुरासन हांग्रायनि जों तामो खायगा नों किसो वासना प्रयोजन दं अचिन त्रिपुरासन अ समयो बेयाव जों बुबाग्रा जों थगायग्रा जों तेरमो जों थगायग्रा दिनै मरा थगायग्रा ताबो साबो थगायगासिनो नरगो थाइमाना प्रयोजन दङ अ मान्दाय हातियो दिनै पान्दा दङ इसा खेलाव आईपीएफ जों थानाय एडिसि 5 ताति तागो अजितनि बिजों हामनांगौ आं जाय कलेज फरायफोरनि जिमे आं जेफोरो संग्राम खाय दङबा जे त्रिपुरासन हांग्रायाव जों जेफोर सामखाय अबफोरनि जिमे अ तागो अजितखौ जों तिरखौ मोनगौ चिन्ता बराम सनोबाय गोबां माजों आईपीएफ खायरो जों तिरखौ मोनगौ जों बंनो खाबा दावाफोरो जोंबो सालसा जों आईपीएफ दियो जे बं डिमान्ड जों हामजागै तिबालेना हामजागैनो जों भट होय तिरि बिजेपि आईपीएफ सरकार फायो बेबा तिरि नों बियां थागा नि आईपीएफ तिरखौ बियां थागा जों ताबो जमा त्या कलाय रियां तिब्राना जराया बहाय हिना जराया बकजा कपुर हिना जराया जों थांजा ngैथिन महाराज ते आथिका 10 बछर जों लगिरबाय जों त्रिपुरासन हामनानै थिनां जों गाटा त्रिपुरानि बागै जों जमा खायनाय दावदै बुगुं